Columbine. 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 Boरै नांदों? मोजां जोबोद जोबोद गोजोननाय गोजोननाय मोनबाय. मोनबाय. Yes, I means I'm so happy. Okay. So I'm so happy. Yes. हेलो लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायाव नैरोसिबिनिखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। थ' दायो आङो देखायगोन मोनानि भिउस आरोना बे लिटारेरि फेस्टिभेल माने थुनलाइयारि फोरबोनि मोनानि भिउखौ एसे देखायनोसै। मानोना दायो एसे मानसिफोराबो एसे भिर जागासिनो मिथिबायना, थ' बेनिखायनो आङो देखायगोन। थ' भिडिअखौ नायलांबाय थादो। कुलिनि रादाय होलायनायनि उनाव हारिखौ खौसे गेरेमसा दानो थांनायाव थैनि आबिर गेलेजानानै आंगोखौ फोथाय खेबस' खालामनांनायाव आं मा थालांनायखौ सोर मिथिस'नो। फारसेथिं प्रग्राम जागासिनो, खन्थाइ आवरायगासिनोमोन। थ' ओमफ्राय फारसेथिं नै बुक स्टलफोरा मानसिफोरा फैनानै बुक स्टलफोरखौ नायगासिनो, लेखाफोरखौ नायगासिनो। ओमफ्राय बे बुक स्टलनि साइडआवनो जाग्रानिबो दखान दं, ओमफ्राय लोगोसे दख'नाफोरनिबो दखान दं। थ' बेखौनो एसे नायहैसै। माथो दखानिफोरा बिराद समायनाथार। दखानि नङा होमबा नोंसोरो? दखानिया नैबेसो। ओइलाय बापरे माथो गलाप बिबारसो। बा बेलाय आरो बेखौबो फानदों ना? बेलाय बेसे? 120। माथो बिराद मोजांखा। जांगिला नों लादो ओमफ्राय हैदो नोङो अनजालिनो। औ नोंनि अनजालिनो हैदो। आंनि अनजालिनो होथ'ला। माथो बाव फैनानै जेनेबा सेंग्राफोरनिखौलाय मोजां मोना, खिन्थु सिख्लाफोरनिखौसो बिराद मोजां मोनफैबाय आङो। खिन्थु उफायबोथ' गैया दायो, रजेयाबो गैथ'वा नालाय। रजेखौ मोनबाथ' आङो बिदि बायना लांगोन उनाव। नै बिसोरखौनो बुंनांसिगोन रजेखौ नागिरना होदोलै होननानै। नागिरना होगोन दा? होयो? होगोन आस्तेके होगोन। दा मोनाबाय नालाय, थ' बेनिखायनो गासैबो दायो एसे भिर जागासिनो आरोना। दहाय सानावथ' सरस्वती फुजामोन नालाय, थ' बेनिखायनो एसे भिर जागासिनो दायो। ओमफ्राय एसेबाव आगोलावसो जेनेबा मेडामखौ नुदोंमोन आरोना। मा होनो इन्टारभिउ लानाय। थ' आं मेडामखौनो सोंबावनोसै आरोना कि मेडामा मेंबाय नामा? मेंबायथ' आरो एकदम दाख्लिनिफ्रायनो खारदिंगासिनो दङ, फुंनिफ्राय हरसिम एकदमबारे, ओंखायनो मेंबाय आरो एसे। दिनैथ' जोबथा आरो गैला बारा गैलानो। दिनै जोबनायाव होख्लायबावनोसै जों मोसानाया सानफ्रामबो मोसागासिनो दंखायो। दिनैबो मोसाबावगोन जोङो आरोबाव। सोरबा लोगो जानोबा फैखाबानो जाबाय जोंजों दा मोसानायाव। ओमफ्राय सारा अबेनिमोनथाय? राजस्थान। तो सर को भी हम स्वागत करते हैं हमारे चैनल के तरफ से भी। तो अच्छा इधर यहाँ से। तो सर को मिल के भी अच्छा लगा। तो सर अब राजस्थान से है जी। तो सर को लोगो मोनना माने गोजोननाय मोनदों। ओमफ्राय गोबां जेनेबा इन्डियानिनो डिफरेन्ट स्टेटनिफ्राय फैदों। ओमफ्राय सारा मामोन? खन्थाइगिरि। सर अब पोइट है ना, अब कवि? हाँ, मैं कविता। ओके। हाँ, तो कौन सा? दिल्ली यूनिवर्सिटी। जी, वहाँ पढ़ा था मैं, हिंदी पढ़ा। अच्छा, हिंदी पढ़ाते हैं। हाँ, बहुत अच्छा लगा सर। हाँ, तो सर आप बता सकेंगे कि आप कब लिखते हैं ऐसे कवि, मतलब कविता कब आते हैं आपके मन पे, आपके विचार कब होते हैं? कविता लिखने के लिए सोच करके तो नहीं लिखता हूँ कि आज मैं बैठूंगा और एक कविता लिख लूँगा, ये तय नहीं होता है। लेकिन हाँ, कभी कोई ऐसी चीज़ आई जो बहुत देर तक मन में उथल पुथल मचा रही है, तो मुझे लगता है कि उस पर अपना भी मन के भाव है जो निकलते हैं, तो वो कविता के रूप में निकल आते हैं। आपका सर असम में आप पहले आए हैं शायद असम में? मतलब कभी पहले आ चुका हूँ। अच्छा, तो बोडोलैंड में फर्स्ट टाइम है? बोडोलैंड में पहले आ चुका हूँ, ये दूसरी बार। अच्छा, ये दूसरी बार है। तो लास्ट में इस फेस्टिवल, इस लिटरेरी फेस्टिवल में आए थे? ओके। तो सर आपको तो शायद आपको पता होगा कि बोडो में वेलकम को कैसे बोलते हैं? खुलुम्बाय। यहाँ पे सबको पता है खुलुम्बाय, है ना सर जी? हाँ, थैंक यू सो मच सर। हाँ,
So माने बिथाङा जादों so you are from Estonia. Right. Okay. So how are you feeling here? I'm feeling very fulfilled. I'm very happy that I reached here and could be part of this festival. Yes. So maybe you know how to welcome in Bodo. I have forgotten. Okay. Kolumbai. Kulumbai. रायजोफोर बे खुलुमबायखौथ' बयबो हाखाजोब्बाय दानाथ' in my language it's called like Johar. Johar. Yes. The president of India, the president of our country is from our tribe. Oh. From our tribe, so we call it when we say welcome, like Johar. Okay. Johar. So in Estonian language, what do you call like welcome? Tere tulemast. Okay. It's Little quite long. sounds like Russian. It's not related to Russian, but okay. tere tulemast. Yeah, it's like you are we are delighted for your coming or something like this. Okay, yes. Thank you so much. Thanks. So please say with yes. दायो लोगोफोर आङो इन्टारनेशनेल आलासिफोरजों एसे सिनायथि होनो सानदों आरोना नै हाबसै जोङो बेयावनो जिरायना दंखायो आरोना. Okay. Are you satisfied? Okay. बिथाङा जादों डेनमार्कनि आलासि ओमफ्राय बिथाङा सारजों माने बड' साहित्य सभानि सेक्रेटारि सारनो जायमोना बे लिटारेरि फेस्टिभेलखौबो अर्गानाइज खालामदों थ' बिथांनाव बुंबाय थादोंमोन कि प्रग्रामा बिराद मोजाङैनो जानानै थांदों होननानै थ' बेफोरखौनो बुंगासिनोमोन कि बेबायदि प्रग्रामा जानांगौ होननानै. स' मेडामाबो माने रोंबाय आरोना गोजोन्थोंखौ थेंक इउखौ बुंनो थाखाय. स' what do you call in your language and like thank you? Tak. Okay, and in Bodo it's like whatever. Goजोन्थों. Yes. दा बाव जेसेबांनोखि आलासिफोर फैदों बयबो खुलुमबाय ओमफ्राय गोजोन्थोंखौ रोंखायो. जोबोद गोजोननाय मोनबाय. Yes, I means I'm so happy. Okay. So I'm so happy. Yes. I'm very happy. I'm very happy. Yes. Thank you, madam. In Danish, jeg er meget glad. Jeg er Meget glad. Okay, yes. Thank you. Thank you. दायो आङो नोंथांमोननो देखायगोन जापाननि आरोना जापाननिफ्राय फैनाय थ' दहाय सानावथ' दख'ना गानदोंमोन नाथाय बे दख'नानिखौ देखायनो हायासै मानोना मेडामाबो एसे बिजिमोन थ' मेडामजों दसे रायलायसै आरोना थ' हेल' मेडाम. Yeah, please be seated. Yes. So, in Japanese, how do we call the hello? Like konnichiwa. Konnichiwa. Yes. So, and maybe you know in Bodo too now. Kulumbai. So it's like, how are you in your Japanese? Genki desu ka? Okay. So, do you know in Bodo? No. It's just very simple. Makurang. Yes. And if you want to say like I'm good, you can say mezang. Okay. Yes. Mezang. Okay. So we are so blessed that you are here, and you know about the thank you in Bodo. It's like I learned, but it's गोजोन्थों. रायजोफोर बेनो जादों माने जापाननि आरोना थ' बेनिखायनो जोबोद गोजोननायबो मोनदों ओमफ्राय मा बुंगोन मा बुङा आंबो बिराद मा होनो गाब्रायगासिनो आरोना. I would like to just have a video with you. A video? Yeah. All right. Yes. So I would like to just say in Bodo when we say like good, then it's mezang. Mezang. Yes. So I'll just ask you in Bodo how are you feeling? Then you can just say mezang. Okay. So so sir बोरै नांदों? मोजां. So साराबो डेनमार्कनिफ्राय आरोना. नोंथांमोना बे भिडिअखौ पस्ट खालायनानै बे आलासिफोरनि मुंफोरखौ बेयाव नायनो हागोन थ' आङो ओंखारलांबाय अडिट'रियामाव जेरावखि दायो एवार्ड बा बान्था राननायनि हाबाफारि जागोन ओमफ्राय बे हाबाफारियानो जोबथा हाबाफारि आरोना दिनैनि बे प्रग्रामनि.
ओमफ्राय बेखौ नायनोबो फैदों टिपकाय कलेजनि बर' बिफाननि माने एसिस्टेन्ट प्रफेसार मानगोनां नाथान सार आरोना औ ओमफ्राय सारा बेयाव फैना बोरै मोनदों आं बहुद मोजां मोनदों So this is Assassin. The name of the novel is Assassin. So jointly awarded to K.R. Mira as well as Zedivika. नै प्रग्रामा जोब्बाय नै दा एनाउन्स खालामबाय कि 4th लिटारेरि फेस्टिभेला जोबनानै थांबाय बे आलासिफोरा नेसनेल ओमफ्राय इन्टारनेसनेल आलासिफोरा बयबो दायो बे 4th क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलनि थीम सङाव मोसासिगोन थ' बेनिखायनो नायबाय थादो ओमफ्राय हरैजाय बे फायार साइड इभेन्टआवबो बिराद मोजां रंजागासिनोमोन मानोना जांगिलाया गावनि गोदै देंखोजों मोसाहोगासिनोमोन ओमफ्राय नै दायो जेनेबा मादैमोननि राननायखौ एसे लास्ट जानोसै आरोना मोनानि ओमफ्राय बेनि उनावनो मादैमोनखौ लास्ट जाबाय दिनैनिफ्राय बिरगोस्रि ग्रुप बिथांमोनानो माने क'क्राझाराव फार्स्टनो हा खोनायाखै आच्छा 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 र' एसे लास्टआव थांसै नै गोग्लैथारसिगौमोन ओमफ्राय मा बेदर जागोन मा बेदर मोनजागोनथाय गुदुजिल सुक्रिजिला गैले औ रजेनि फामे बिबारखौ लाबोआसै गुदुजिल रजेनो हरजोब्बाय दहाय सिखावालाय खावासै सिखावखौ खावासै ओहो बेगावनो सोना लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय नै अमा गैलानो नायाबो गौरां दै सेरना खाथियाव दावलांबायनो गैलाय नै अमाया बिराद गोबावनि उनाव सफैबाय आरोना अमाया बिराद गोजाननिफ्राय फैखादों आदार जाहैदोंमोन औ बिदै रोसि आलु सालु होआखै नामालै मोनबाय दानाबा थांसै ओरैजाय एसे बानलुखौबो लानोसै थ' बेनोसै बयखौबो सापर्ट खालायनायनि थाखाय साबायखर बावबाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालायदो थ' दिनैनि थाखाय बिसोरनिसिम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय गोजोन हर